ना हमबाय फुंजरानि ओमफ्राय दाबो आं नोंनाव मारै माखाव बसि जे सिनि 1 तारिखआव खायसा इन्सिडेन्ट दंखा लामबुआव इन्सिडेन्ट माने जों दूर टू दूर प्रग्राम थाना दंमानि असमय सिनि अनंत फाय सुनो जामेला खेफैया जामेला बोलते तामो जों किसा आरो गैदारिं दंमानि गैदारिं बोलते तामो तां हिनबा दूर टू दूर थाना दगय इनका आरो किसा सेरक बा बुरि सेरक इनका जे अनंत बाबू नों जों किसा कक सुंनानि इनका बहाबा कोनो जों सतुर दंमालिया इनका बिना फरायसनाय अनंत दागे खासिन बरंनो टियार गैस निखेब खायखा तां हिनमानि बनो बुखा अनेक किसु बड़ इन्जुर जासिन प्राय 10-12 जना इन्जुर जा इनका आबोतिनो जों तामुंखा बड़ पुलिस अक्साखा जोंनो बु तगो हिनय बड़ भिडिअ फुटेज खेलेका ताम खेलेका किन्तु ताखो जरा बड़ भिडिअ फुटेज फुनुंमाया जिन बड़ बरंग मासा बुखा हिनय किन्तु आरो चेहरा से फुनुगो बड़ भिडिअ फुटेज किन्तु बुमानि बड़ भिडिअ फुटेज फुनुंमाया ने कक खावा जाना फैनाय सोंताबो तिनि अबायके बिना फरायसनाय सुना फायो नक फोगो फायो पाब्लिक न रंबो बु तगो रकम जों ताबो सिनि ताबो 4-5 जना रां रमतलांजाक ताबो बाक्सा जांगियाकानि रमतलांजाका बाक्सा गामसासे कानि रमतलांजा मिया बोरिमासा रंखा बोरिमासा रमदांमा बता ना अबयसा पुरा मोटामुटी 6 कांजा खिनमानबो किन्तु आसु टर्चार खके पाब्लिक बाहायके तंनायाव जागा जों तो पाब्लिक बोले पाब्लिक न जों प्रशासन बरं बर प्रशासन से बरं जोंना तुइदुना नांगौ इनका बरखि जोंना टर्चार खायो इनका बाखाय तो किसा जों माने माया मांगो हायसि इनका ते कायसा को इनकाय अबनो बर लम या बुजि दुवार साकागो इ खितार जेमान मानि नग जेमान मानि अबके खितार सब खितार पुलिस अबके रि रखितार बा नंनि मानि उलट पालट जेमानि इनका बंनि कोनो अफाय नग हामना कोनो बंनि कोनो आइन देतं सिनि जों दरना रमदि खुनि ना सामि बा मार्डार आरो इनकासे रमदि उनको सारा वारंट सारा नग हामानो किन्तु वारंट कुरै मंसा कुरै कोन कुरै ब्रक बाके नग हाबैसो न अत्याचार खायमान जोंआबोनि सठिक बिसान नायो नग हाबै जे लुटपाट खायमाने बर ताम न लुटपाट खायबो लुटपाट बोलते बरक लिटार हाबतं सैमिया ता बवा सामि लिटार हाबतं बरक अबायके न नायदि पुलिस रांसा जात अनन्तन थानि अमबगन बरापति खायो अनन्तन परसन नापतिङो जे रमजाकने रखाय अब रखाय जे गतना स्थल तो दतं गतना स्थल बरक करै गतना स्थल तंगो माने ताम पारान बरक तो सारा बे गसा गन्दगोल मा जागा थानाय न तामुं खातामुं नायनाबो थानाय न इका आबो तो इच्छा खां खायनाय थिया बोलै इच्छा खां खायनाय थिया इका थांनो मानो आबो हायसि आबाय नै कायसा बरक न कायसा बरक टेम्पो ड्राइवर से बन रमतलांहा कायसा बरक नगो थु तंमानि बन रमतलांहा जों अदूर भविष्यते जदि अबायंगा जों ते कमुनि पदक्षेप नाना जों चिन्ता माखायनाय जे जगह गतना आंगो जगह बकस करे के बन ताम नि बगै रम खाबो के एसडीपी बानर पुलिस रक बाय नायमा थांबो तो रक कक सालाय सालायका जों अब कक सालाय माने बंनि कक खबनो जों ताबो रमना नांगौ जों साखान साब दङ साब साबलि बंगां साइनिया बीजेपी दा साबि तो नाकि मानिक सरकार दा साबि तो नाकि आईजीडी जे साबि तो आबो जों साइनिया आइसि खुद साब दङ साब दङ सुद साब दङ मंसौ बस साबाबो आं बुजिमै आइसि इका बंनि फरा साब दङ का जों पाब्लिक बोले निरह पाब्लिक नफरा सु टर्चार तबो ओखनो जों मानि सम्भव या जोंनि आबो उंया निजों थाइजिंगो किसिसा खाना गान्दरने पारानि जाक्रा जुग 50 बोसोरनि उपरे ना किसा खाना माने बनाबो बय तगो काने लांखा हस्पिटाल लांखाने जों खाना बाबो का बुसु मियावो बसाजों रमतलांगो आबो एमन अवस्था खायकिया बाजों रममानि बु तगो जागा नाखाबाय खामाय न लें प्राजारि बुरजा खायसि इनका बुजांनायखै साव बुमा ओ जे रमतलांनि विक्टिम समरानि इनका बुमा जे तो बसाजों बुइ तमन किसा माना खायना थांनाय न बुनाय रखे पाब्लिक दाबो ना सावबो पुलिस प्रशासन बु बरखाय पुलिस प्रशासन मैया बना गुंडासि मन पुलिस बो पीएस नेबो कमलपुर पीएस नि
पुलिस गुन्दासो बरक पुलिस प्रशासन याबो आसि बोजांना खाय ताबो बर बोजांनाय ताबो थानावो थानानि मियावो जेलत लांखानावा इनका ताबो बुमा जेहाथ' मानाखाया थांखा बुमा मानाखाया थांखाय समानाय रंफो जेहाथ' बुमा मानाखाया थांखा बुमानो देहा दाका सबारि आखने थिकलायै बिसमा सबायै ताबो हस्पिटाल बो हस्पिटाल ताबो ओको ताबो ओको तंगनि कमलपुर लांमानि लगे लगे न पुलाय हस्पिटाल लेफार खायके अभायता घटना ये ताबो नरनि दिमान खाय तामो नर सिनि दिमान के ताबो अबदुं नाय पुलिस प्रशासन बंनियाव अत्याचार खिप्तु सिनि पाब्लिक नि फरो इनकाय जुंगाबोनि प्रशासननि करा शास्ति नाय जुं इनका ते कायसा क हिंका बुंनाय जुं ताबुक जदि न ते साबति खायखाय जुं बारा जत लुखिना चिंता जार चिंतुं 12 तारिखে তো ইলেকশন যতনা ভোট দিনাই যে রমবই তলাং জাগনা রখা ভোট মাদা মারিনো তেসা रमतलाङा त बुट मारि आबोला आं सासुंमैया चिन्ता प्रशासन सिसिनाय आबो आन्दारा सम्भवंलिया साइना सानानि आं आबनि संनो कक त जा फैना संताबो जदि नातु तैसांगो हिगे सुं सुनो जत लांबाय तं सिनि ग्रामासा सुंखानाय किन्तु नारंमै आंखाबो बेजाल दं हायसि आबन सिन पाइथाख हामबाय निनि मुंखाय आनि मुं जितेन देबरमा पश्चिम लामसार Puilano khulumkan no rojatana no chini o mohana mediclinico bo doctor phayo nai phai rongno tini sawano chini uro phayo child specialist doctor ENT specialist doctor general surgeon doctor gynecologist doctor neuropsychiatric doctor general medicine doctor te pain relieving doctor robo phai nai phayo hingke no ro dak le jakaroi chini mohana mediclinico phayo naijak phaimano te chirai ro lumkha kuchukha saimia rongkha amani bagabano ro naijak phaimano te नरक जे कोनो ऑपरेशन खायना मुसुंखा किडनीओ पाथर उंखा गलबादार पाथर उंखा आमनि बांगमा नरक नाइजा फाइमानो तेचिनि अक्रा साक्रा हर थुमाया साइमिया नुमाया सरि आयकमायो कष्ट उंजागो आमनि बांगमा नरक डॉक्टर बे फायै गुरुंगै काहामके नाइजा थांमानो बेलायनो डॉक्टर काहाम ते चिनि बुरि रक जे कोनो प्रॉब्लेम उंखा समस्या उंखा बुरिनि डॉक्टर बे फायै नरक गुरुंगै नाइजा थांमानो उंखा आमन सानामु संगा आं अ कक दुक नम्बर बोरि जाक दंगो अ कक दुक नम्बर नरक बुकिं खायै ऑनलाइन तुई टिकेट खायै मुं छुयै नाइजाक फाइमानो आं आसनो सानामु संगो चिनि महाना मेडिक्लिनिक फायै दाके फायै नाइजाक फाइबायदि आं संनो जतनो हामबाय